नों अराय सम आंजोंनो दं आरो अराय सम आंजोंनो थागोन। सोर बुंदों नोंखौ दिनै गैया होनना? नों आंनि आरो अराय सम आंनिनो थागोन। गोबां अननाय नोंनि सायाव दिनैबो दाबो आरो अराय सम जिउ। सिमां आंनि नोंल'मोन जिउनां आंनि नोंल'मोन गोमालांबाय गासिबो जेराव नों आरो आं दंमोन। लाख'हायै गोसोनि साननायखौ दुखुजों फोरमायदों गावनि आंगो गोमाजानायनि दिखाराव। सुख'हायै गोसोनि दाहाया माखासे सारिजों फोरमायजादों गौतम बर'नि मोजां मोननाय दुखुथिया अनजालिजों। 9 बोसोर मोजां मोनलायनायनि उनावबो सुजुनाय सिमाङा हरखाब बायफ्लेलांनायाव लाख'हायै दुखुजों बायग्लेम होजादों गौतम बर'नि मोजां मोननाय दुखुथिया अनजालिया। बै दुखु गोनां सारिखौ गौतम बर'नि मोजां मोननाय दुखुथिया अनजालिया समाजारि बिजोङाव गौतम बर'नि सावगारिखौ होनानै फोसावनायनिफ्राय मोननाय जादों। हरखाब जाब्रबथायजों जिउ गोमानाय सिलबारि दख'रा एबसुनि आफादगिरि गौतम बर'नि गोथै देहाखौ दिनै नखरजों लोगोसे ओनसोलनि बयबो गाबै गाबै बिदाय होदों। गौतम बर'नि अबथिरा जिउ गोमानायखौनो लानानै दिनै रायजोनि गंफ्रोमबो जायगानि दालाइसा एबसुनिफ्राय लानानै दख'रा एबसु, जिल्ला एबसु आरो मिरु एबसुआ गुसुं फिरफिला बिरहोना गोथौ दुखु फोरमायनायजों गौतम बर'नि गोजोन जिउमानि थाखाय आरज गाबदों। थारैनो जोबोद दुखुनांथाव गौतम बर'नि अबथिरा जिउ गोमानायखौ बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि नखरनिफ्रायबो गोथौ दुखु फोरमायहरनाय थाबाय। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে, চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে, মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।